kok to kokku sana kerei joton saimano जोङो दिब्रामाव थानायङै जों मान्दैयाव सिमिया दिनसिम चेंजाखा अलरेडि रामचंद्रगढ़ बाजलबारियाव सिम तिरामाव थानाय चेंजाखा खोना हायनो हाय खुमुलुङो हायनो हाय अंतरि लिंपिनाय जतननो कयनाय फायमानजा फैनाय बगै दिप दुइटानि सिमि कका हायसि कक तो नायदि जे उमाकान्त स्कुल आबो जे सोनामनाय आबो गासिन महाराजा बिरचन्द्र मानिक्य आबो नियागलो हायनो हाय जिनि देखो बबाग्रा राधा किशोर मानिक्य ओ स्कुल डेभलप खायका आबो नियागलो आज स्कुल बुमुं जे उमाकान्त फार्मानि आबो का श्री उमाकान्त दास सिन त्रिपुरा किंगडमनि खरजा मिनिस्टार दंमोन ताबुनि मिनिस्टार हाया सिन त्रिपुरा किंगडम जे दंमोन मिनिस्टार श्री उमाकान्त दास बिन बुमुङै ओ स्कुल लंखा आं सम्मान रो कवि गुरुनो सम्मान दैयामतिया आं हामजागो और जे तन जुदा हामजागो सिनि खरजा कवि गुरु बो सिनि इंडिया सिमिया साराव बिशो बनके फिनाखरे जुदा हामजागो फियाबा उमाकान्त स्कुल बसांगो बिनि जे स्टेज उरनायमोन आवन बिसे कुन लजिक करे आबुनि उमाकान्त स्कुल बसांगो जे बिनि स्टेज उरनायमोन आबुनि कुन मिनिं करे तांगै रना क्या आबुनि जमा मारनाय हायसि सिनि स्टेट गवर्नमेंट तंगा सिनि सीएम डेपुटी सीएम जुना आबुनि उत्तर मारनाय सिनि बिजन दिप्रासा एमएलए दंगो और बियां थां कुना आवाज करि बंनि सिरिं और जों तिरमो था चिन बबाग्रान चिनि को दायित्व যত পলিটিক্যাল পার্টি যত এনজিও যে কোনো বরংনি দায়িত্ব দং হাইছে অবো চিন তিপ্রাসান থিনাং চি তিপ্রাসান লাইমা সমা বাগै थिना हायिं दंगो अमो सिमिया जों जों साइमानो साइङो आंजे साइको साइबो साका সেই চিনি আস্ত বলনো সুয়াই বিবেকানন্দ স্টেডিয়াম খাইরেকা আবুনি একলো চিনি উচ্চন্ত প্যালেস বসাঙ্গো ফরংনি খুদিরাম বসুবাই তে খরচা বরংনি স্টেজ আবনো আবো চিন্তি পুরানি কোন লাইবো বনি কোন সামুং করে ফিয়া বং স্টেজ রই tamu makan to henteng sini otomong tisa kipilip tubna bagai borongni sokrana choli tongo जों आइसिक तंगलाक बय सिरिसिन तपना चिति ब्रह्मता चिन बुबाग्रानि सिनि मान्दा तिरमो तंगो सिनि सारा त्रिपुरा जिन ब्रह्मता जों सिनि तंगलाक दिनसिम चिन सबा चेंका दिनि खय खायजाक मान्दै खाया खाना खमलुंनाय जों सारा त्रिपुराव जों सिनि तंगलाक हामबाय खुलुमका जों दिनै मान्दै ब्रह्मतानि आदम रंफय जों दिरो हिमबो तंमा खालाया आमनि मेन उद्देश्य गाय जों नुगै दङ फाइनाय 10 तारिख नभेम्बर 2020 जे उमाकान्त एकाडेमी बसाङो जे बरं गोनां रबीन्द्रनाथ ठाकुरनि गासै मांथं आरो संसार नाय दंमोन जों आमनो केबिंना मुसुङो तांगैंखाय जिनि लाइबुमा जे दंमानि आरो जे स्कुल खुलुंनाय जिनि बबाग्रा बिरचन्द्रनि मांथं रखाय जों कुनु प्रब्लेम फैया आं स्कुल सोनामतनि बा खालायदिनि बिनि कुनु डेडिकेशन करी बिन कुनो सामु करै हायबानो बिनि जे मांथं आरो चंनाय मानि आमो जों बेलेगेन सेलेङो जों आमो सिमिया थानाय जों अनेक बोसोर सिगां मनुखा जिनि नुयंमा बसाङो तै त्रिपुरा हास्टेनिया बुनि हानि जिनि लाइबुमाव बंनि कुनो मुं करै पिया बंनि मांथं रुजाक तै रुजाखा जिनि आस्तबलबो तै खरसानि जे गुबुन हानि बरंनो अरो तुबुय जे मांथं संमानि आमरनो खुब जों वान मै संजागो अमा हायखेदा जोंनो त्रिपुरानि जोंनो मिथिना नायथं चिन लाइबुमा हुना नायथं जोंनो सकामना नायथं आमनो किरुनो दिनि जों मान्दै ब्रह्म थानिङै ताइ सेन्ट्रेलनि जत आदं सं फाइजागरो बंनो जों थुमै जों अरो कायसा हिमबत खिमलायका आसुबाय थागला जों खोना तेसा खुमलुङो हायनो हाय जों तेसा प्रोटेस्ट रैली खालायफिनाय आ मांथं जेसकाबनो जों आरोनि नर्दानि बागै जों जेसकाबनो जों नागाय जे मानसर जों जबा खालायनाय आमन बिसिंते जों मांथंनो जेसकाबनो जों आरो कायनानि बागै बा संनानि बागै जों जरारिया आसुबाय थागियाखाय जों अमा सुदु अरो सिमिया खुमलुं सिमिया सारा त्रिपुराव जों दिनै देब्रामाव थानायखाय जों आमनो बिरोधिता खालायनाय दिनै लाइबुमानो हुनाय बा सुगमानानि सकुमानानि जे बर' साहित्य दंमोन जों आमनो बेलेगिनो बोखाबाय कन्डेम खालायो आमन बागै जों दिनै आदं संनोबो जरायनाय कक थाइसे थाइनै साना बागै बंनोबो सुंदि बरबो अखौनो सानाय जों आसुबाय थागिया जों दाबो त्रिपुरामाव थानिङै मान्दै त्रिपुरामाव थानिङै जे जों खालाय दंमानि आसुबाया जों आमो सारा त्रिपुरा जे त्रिपुरामाव था दंमानि आमो जों हरजों सारै फुनुंनाय आसा सावनानि कगनारखा बबग्रा आयग्लक दं त्रिपुरामाव था आयग्लक दं त्रिपुरा लाइबुमा आयग्लक दं दिनै मान्दै त्रिपुरामाव था अर्गानाइज खायजाखौ प्रोटेस्ट रैली जों प्रोटेस्ट रैली मा खायका बिकज उमाकान्त स्कुलनि बुसकाव जे रबीन्द्रनाथ टेगरनि स्टेचु रुनायमोननि अमनि एगेन्स्ट जों प्रोटेस्ट खायो इन त्रिपुरामाव था अर्गानाइज खायजाखौ मान्दैयाव खायसे प्रोटेस्ट रैली जों पिकेनो खोनाबो खुमलुं खाय दङ हायकेनो जों सारा त्रिपुरा देपिक जेसे पइन्ट जे स्टेचु नरजाय यासाखौ जानि तैसिनि
महाराजा बिरचन्द्र जया स्कुल खाइलांनाय बिनि स्टेचु दिया sak singo protest जोंनि तने साराखै Ai Loktung, ai Loktung. Bubagra ai Loktung. Bubagra ai Loktung. Tambus kang mangkat atu. Aina hanai, baswanga hanai, je cengmani, amacang, burodita lai. जों दिनै केवनो सेजानानि बागै आरो हेमबतल हिमिया दिनै गायसनो लाइफमानि दैबो गिसा वानसुकाय बेलेखेन साखामो फारि दाकुमताय बुकुम संनो देहा कनफिनाय शुधु आमा सुमिया जों अनेक लोकसिनि लाइफमा सकरमानानि नायमानि दिनै नुयंमा बोसाङोबो Gonoceng naslemani bunukiaro, sini kok engka, sini laiba mono, hunani bagai, mitirna bagai, berok ampan. Bobo amno bibisona khalayai tamo khalaimanan amo